हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ एसएससी नि एप्लाइ प्रसेसखौ नायदो मबाइलजों बोरै एप्लाइ खालामो लास्ट डेट 25 अक्ट'बर हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइ खालामनो हागोन आरो भेकेन्सिसा दङ 3261 दा 10 12 आरो ग्रेजुवेट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा पास जादों दा नोंथांमोना बेनि सायाव डिटेल्स नायनोब्ला थ' नोंथांमोना मोनसे भिडिअ मोनगोन डिसक्रिपसनाव चेक खालाम गासिबो दङ दा मबाइलजों बोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायदो जोबजासिम बेनिफ्राय हानायसेबां शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेबायदि एसएससी इन्डियान आर्मि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा बिदिब्ला जों थांसै बे एप्लाइ खालामनाय प्रसेसआव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बिनिफ्राय जाय दाखालि एसएससी जीडी एबा एमटीएस एप्लाइ खालामदोंमोन ना बे आइडिखौ होनानैनो जोङो लगइन खालामनो हायो दा बेजोंनो जों एप्लाइ खालामनो हायो थ' बेखायनो आं मोनसे आइडि लाना फैबाय दा नोंथांमोनाबो बेयाव पासवर्ड होनानै लगइन खालामदो आरो जायफ्रा आइडि गैया नोंथांमोना निउ इउजाराव थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय नोंथांमोना रेजिस्टार आइडि मोनगोन दा बे आइडिखौ बोरै खालामना लायो बेनि बागै भिडिअ दङ डिसक्रिपसनाव चेक खालाम नोंथांमोना नायनाय सोलोंनानै खालामना लानो हागोन बेनिफ्राय एप्लाइखौबो खालामनो हायो आरो दा जोङो बे आइडिखौ होनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइलाव थांनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हायो जोबोर इजि प्रसेस खालामनो हादों एसएससी आरो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दा नाय लोगोफोर आं बेयाव लगइन खालामसै आइडिखौ होबाय नालाय दा आइडिखौ होनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला श' जाबाय आरो बेनिफ्रायनो जोङो गासैखौबो नायना लानो हासिगोन आरो दा बेयाव गासैबो ओंखारबाय नै बेयाव नोंनि नामा ओंखारगोन बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायना लानो हायो थ' दानिया जोंहा मा खालामनांगौ अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला नोङो प्रफाइलाव थांनानै नायनो हायो नैबे नटिफिकेसनाव थुनानै डाउनलड खालामनानै गासैखौबो नायजोब डिटेल्सखौ क्लियार जानो थाखाय दा पोस्ट डिटेल्सआ नैबाव जोङो बे नायनाया जोबोर इम्परटेन्ट नोङो मानि सायाव एप्लाइ खालामनो सानदों दा जोङो पोस्ट डिटेल्सखौ जों नायनोसै दा जोङो रिजनखौ गावनि जोङो रिजनखौ सेलेक्ट खालामनांगौ नटिस एबा जायखिजाया ओरै नोङो एप्लाइ खालामनो हायो जेराव बांसिन पस्टआ दङ दा बेखायनो जों नटिसआव नायला नटिसआव गोबां खम पस्ट दङ आरो नोंथांमोना एलिजिबल जानाय नङा मेक्सिमाम गोबां क्वालिफिकेसन नांगौ जायो थ' जेराव बांसिन माने एलिजिबल जागोन आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन बेखायनो आं नर्टार्न रिजनाव फैबाय बेयाव दा बेनिफ्राय जोङो एग्जामिनेसन जोङो नेमखौ जों सेलेक्ट खालामनांगौ नैबाव दा बेयाव मोनथाम दङ जों गोजौनिखौ होनांगोन फेज 9 2021 खौ होनांगोन बाखि नांला थ' जों बेखौ होनानै सार्च अपसन मोनदों सार्चआव थु आरो दा बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया मा पस्ट नायनो नोंथांमोना बेयाव नायनो हायो स' बिदिब्ला जों बेयाव नायै बेसेबां बैसो नांगौ आरो बेसेबां क्वालिफिकेसन बेयाव जों गासैबो डिटेल्सखौ नायनो हायो दा जेराव बांसिन पस्टआ दङ लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन बेनो जाबाय नै नोंथांमोना नैबे स्ट'र किपाराव एप्लाइ खालामनांगोन दा बेनिफ्राय नैबे पस्ट क'डखौ नोंथांमोना लिरना लाथार मानोना एप्लाइ खालामनायाव नांगौ बे NR 17221 खौ नोंथांमोना बेयाव गोसोआव लानानै बेनिफ्राय बैसोआ नै 18 निफ्राय 25 इयार्स खिन्थु जोंनि एसटिफ्रा 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो थ' बेनिफ्राय भिउ डिटेल्सआव नायदो बेसेबां भेकेन्सिया दङ जों भिउ डिटेल्सआव नायनोसै बेयाव थुना होबाय जोङो दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव स्ट'र किपारा ओंखारबाय क्वालिफिकेसना 12 पास नांगोन दै HS पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा जेबो डिप्ल'मा नाङा HS पास जानाय लोगो लोगो बेयाव एप्लाइखौ खालामनानै लानो हायो थ' दानिया लोगोफोर बेयाव भेकेन्सिसा 161 दङ बेनि गेजेराव जोंनि एसटिफ्रा 26 दङ बैसोआथ' मिथिखाबाय नोंथांमोना दा नै नोंथांमोनाहाय बेयाव माखासे डिपार्टमेन्ट मोनदों नेभि जागोन आरो बियो मिनिस्ट्रि अफ डिफेन्सनि जागोन बेनिफ्राय पस्टिंआ लोगोफोर नाय थ' पस्टिंआ बहा जागोन बेयाव लिरनाय दंखायो केरेला तामिलनाडु वेस्ट बेंगल आसा खालामो जोंनि नर्थ इस्टना वेस्ट बेंगलाव जाथों जायफ्रा साख्रि मोनो दा बेनिफ्राय जों क्ल'सआव थुना होदो जोंनि बे क्ल'सआव थुना हो नोंथांमोना क्ल'सआव थुनाय लोगो लोगो बियो बन्द जागोन दा जोङो डिटेल्सखौथ' मिथिखाबाय दा जों बेनिखायनो एप्लाइआव जों नैबाव थुना होदो दा एप्लाइआव थुबाय आङो एप्लाइआव थुनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला श' जासिगोनलाय नोङो बेयाव गासैबो नायै एप्लाइ खालामनो हासिगोन दा बिदिब्ला जोङो डाइरेक्ट 15 नाम्बाराव थांसै माखासेखौ नांखाया 15निफ्रायसो जोङो फिलआप खालामनांगौ जायो दा जोंहाथ' लोगोफोर 15आव फैबाय दा बेनिफ्राय जोंहा सेलेक्ट खालामनो हासिगोन रिजनखौथ' बेखायनो जोङो नर्टार्नखौ लादोंमोन नालाय दा जों नैबाव सेलेक्ट खालामदो दा जोङो नर्टार्नाव होफिनदो दा जों बेयाव फैनानै होदो दा बेनिफ्राय पस्टआ जोंहा दहाय नायदोंमोन ना 17221 कड नाम्बार बेखौ जोङो सेलेक्ट खालामनांगोन थ' बेखायनो जों 17221 खौ जों बेयाव नायनांगोन आरो थ' जों बेयाव सेलेक्ट खालामदो दा नोंथांमोना बे पस्टखौ गोसोआव लाथारनांगोन अब्लासो डाइरेक्ट नोंथांमोना होनो थ' नोंथांमोना होनो हागोन पस्ट क'डखौ होनो हागोन दा जोङो NR 17221 खौ बेयाव होबाय बे जाबाय स्ट'र किपार नालाय दा बेयाव क्वालिफिकेसना जोंहा 12 पास नांगौ दा ओंखारबाय नै दानो एग्जामिनेसन सेन्टारखौ जोंहा बेयाव सेलेक्ट खालामनांसिगोन नोंथांमोना बबेयाव होनो गोसो नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो आरो दा जों बेयाव नागिरनोसै दा जों एग्जाम सेन्टारखौ जोङो नागिरनोसै गुवाहाटीखौ होबाय दा जों फार्स्ट प्रिफारेन्स गुवाहाटी होबाय बेनिफ्राय जों सेकेन्डआव गोसोबादि होना लानो हागोन शिलंखौ होबाय नोंथांमोना जायखिजाया मोनथाम सेलेक्ट खालामनांगौ फार्स्टआव नोंथांमोना जायखिजाया गुवाहाटीखौ होना ला थ' बेनिफ्राय दानिया नै बेयाव नोंथांमोना एक्स सार्भिसमेन 20आव नोंथांमोना न' होना ला जों नङा
दा जेराव गुफुर गुफुर ओंखारो नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनांगोन आरो जेराव गोजा मार्क दङ बे कम्पालसरि जों फिलआप खालामथारनांगौ दा जोंहा बेयाव गैथ'ला नै दा नोंथांमोना बे स्किल टेस्ट बेबायदि बेयाव ओंखारोमोन नाथाय बेयाव ओंखारासै थ' बेनिफ्राय बैसो 24 आव नाय नोंथांमोननि बैसोआ जोंना बैसोआ 18 निफ्राय 25 नुदोंमोन नालाय जुदि 25 नि बारा जाबायब्ला नोंथांमोना नैबे येस होदो जुदि जायाखैबा नोंथांमोना नो थ' बेयाव जों येस होबाय थ' बेनिफ्राय दानिया 24 आव नाय लोगोफोर 0.2 दंना बेयाव नोंथांमोना 24.2 आव नायदो दा जोंनि एसटिखौ जोङो होदो आरो कड नाम्बारखौ जोङो रिलेक्सेसना एसटि आरो थ' बेनिफ्राय दानिया क्वालिफिकेसन थ' जोङो 25 आव जों बेखौ फिलआप खालामथारनांगोन क्वालिफिकेसना 10+2 एबा HCS आरो दा साबजेक्टआ नैबेयाव नोंथांमोना नुनो साबजेक्ट जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हायो थ' हाइएस्ट क्वालिफिकेसन नोंथांमोना बेयाव टाइप खालामना होनो हायो जुदि ग्रेजुवेटबा नोंथांमोना ग्रेजुवेट होनो हागोन आरो थ' आं बेयाव ग्रेजुवेट होबाय थ' बेनिफ्राय दानिया एक्सपिरियेन्स जुदि दङब्ला थ' नोंथांमोना एक्सपिरियेन्स बिनाय दङ आरो बेयाव नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनांगौ जायो दा बेयाव लोगोफोर एक्सपिरियेन्स बिनाय दङ नोंथांमोना होनांगौ जायो नों बबेयाव मावदोंमोन आरो माब्लासिम मावदों मा पस्टआव मावदोंमोन नेचार अफ डिउटिस बेखौ होनांगोन दा बे एक्सपिरियेन्सखौ नांगौ जायो बेयाव बिदों थ' बेखौ जों होथारनांगोन जायखिजाया नोंथांमोना दङब्ला होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना थांनांगोन फट' आपल'ड खालामनाय प्रसेसआव दा बेनिफ्राय फट' दा फट'आ बुंदों नै नोंथांमोना बेयाव नायना ला दा फट'आ लोगोफोर दा फट'आ अल जानो मोना आरो थ' बुंदों नै जुननि 23 उनाव जानांगोन जुलाइनिफ्राय एक्सेप्ट जागोन आरो जुलाइनिफ्राय एक्सेप्ट जागोन बेनिफ्राय सासआ 20 निफ्राय 50 केबिसिम नोंथांमोना हरनो हागोन बेनिफ्राय हाइटआ नायदो नै हाइट दङ वाइट दङ दा हाइटआ 4.5 सेन्टिमिटार वाइटआ 3.5 सेन्टिमिटार थ' सिगनेसारा 10 केबिनिफ्राय 20 केबिसिम हागोन बेयाव दङ दा बेनिफ्राय साइजआ 4.0 जानांगोन वाइटआ आरो हाइटआ 2.0 सेन्टिमिटार जानांगोन थ' नोंथांमोना बबेयाव दोनदों बेखौ लाना फैदो दा बेनिफ्राय फट'आ लोगोफोर डेट थानाय जानांगोन थ' नोंथांमोना बेखायनो लेटेस्ट जानांगोन नालाय फट'आ बेखायनो जुलाइनिखौ होबाय दा बिदि होनानै दानिया 30 आव बेखौ येस होनांगोन अब्लासो नैबे फट'आ प्रिन्ट खालामबा एप्लिकेसन प्रिन्ट खालामबा डेटआ ओंखारफागोन थ' न' होबा जानाय नङा थ' बेखायनो जोङो येस होनांगोन थ' येस होबायना लोगोफोर दा येस होनाय लोगो लोगो दानिया जोंहा नैबे आइ एग्रियाव थुना होदो बेनिफ्राय केपसा दङ केपसाखौ नोंथांमोना जेरै दं बेयाव नोंथांमोना टाइप खालामनो हागोन दा बेयाव दङ थ' नोंथांमोना GT बिदि नुदों बेनिफ्राय BHJ थ' बेखौ होनानै दानिया जोङो प्रिभिउ थ' नोंथांमोना प्रिभिउआव थुना होदो दा जों प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो जों नायफिनजोबनो हायो गासैखौबो जादोंना जायाखै दा गासैबो जुदि अके जाबायब्लासो फाइनाल साबमिट खालामनांगौ नङाब्ला जोङो फाइनाल साबमिट खालामबा जों एडिट खालामनो हानाय नङा जुदि गोरोन्थिफोर जादोंब्ला थ' बेखायनो जोङो प्रिभिउआव थुबाय दा प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो लडिं जाबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों दा नायदों नै लोगोफोर गासैबो बेयाव श' जाबाय प्रफाइला गासैबो श' जाबाय बेनिफ्राय गासैबो जुदि अके जाबायब्लासो नोंथांमोना बेखौ फाइनाल साबमिट खालामनांगौ थ' बेखायनो आं बेयाव गासैखौ नायफिनजोबसै दा नायदो नै लोगोफोर गासैबो जुदि जाबायब्लासो नोंथांमोना बेयाव साबमिट खालामनांगौ बेनिफ्राय जुदि रंफोर जादोंब्ला थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ इडिट एबा मडिफाइ खालामनांगौ दा गासैबो जायाखैब्ला अके नोंथांमोना होनो हागोन आरो जुदि गासैबो माने गोरोन्थि जायाखैब्ला अके होनो हागोन थ' बेखायनो साबमिटआव थुदो दा साबमिटआव थुनाय लोगो लोगो बेयाव बुंदों लोगोफोर बेयाव फाइनाल साबमिट खालामबा नोंथांमोना इडिट खालामनो हानाय नङा थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ मोजाङै प्रपारलि खालामबानो जाबाय थ' बेयाव आङो अके खालामसै बेयाव आङो फाइनाल साबमिट खालामबाय दा फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो एक्सेप्ट जाबाय नै नोंथांमोना बेयाव दानिया प्रिन्ट खालामनो हासिगोन थ' प्रिन्ट खालामनोबा नोंथांमोना नैबे प्रिन्टआव थुदो बा अके होदो नोंथांमोना प्रिन्टआव थुदो दा प्रिन्टआव थुबाय आङो दा प्रिन्टआव थुनाय लोगो लोगोनो बियो फाइनाल साबमिट जाबाय आरो नोंथांमोना बेयाव थ' नोंथांमोना दा नायनो हासिगोन आरो नै दा बेयाव जोङो डाउनलड खालामसै दा नै बेबायदि ओंखारबाय दा फट'आव बेबायदि मोनबाय आरो फट'आवहाय प्रिन्ट माने डेट थानाय ओंखारबाय दा बेयाव नायदो नै गासैबो डिटेल्सआ ओंखारबाय आरो थ' नोंथांमोना बिदि एप्लाइ खालामनो हायो दा लोगोफोर बेनो इजि प्रसेस नोंथांमोना एप्लाइ खालामदो जाय नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो सानदों इलिजिबोल जाबायब्ला थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय